Hello guys, खुलुमबाय, welcome back to my channel Bibisika daimary. लोगोफोर दिनैनि भिडिअ'आनो जाबाय माने आंनि आखाइजोंनो माने खुद सिलायनानै ड्रेस गानगोन आरोना फ्रक गस्ला बेखौ भिडिअ'नि गेजेरजों देखायनो नागिरदों लोगोसे आं दा आखायाव मिटारबो दंखायो नैबे मिटारखौ बायनानै लादों आङो बे मिटारखौ माने आङो फ्रक सिलायना गानगोन आरोना स' लोगोफोर भिडिअ'खौ जोबजासिम नायलांबानो जाबाय जुदि आंनि फ्रक सिलायना गाननाय गस्लाखौ नायनो गोसोब्ला ना मा होनो भिडिअ'खौ नायनानै जुदि मोजां मोनोबा लाइक खालामना हो जुदि मोजां मोनाखैबाथ' आनलाइकथ' खालामनाङा माने गोसोआ एसे बोरैबा नाङो आरोना स' लोगोफोर बिदिबा भिडिअ'खौ स्टार्ट खालामसै थुदो बेनो आंना ड्रेस सिलायना गाननाया माने आं फ्रकफोरखौ सिलायनानै गानो आरोना माने गावनि जि आरोना बानायनानै ओमफ्राय स' लोगोफोर माबायदि नुदो आंनि फ्रक सिलायना गाननायखौ आरो कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय जुदि मोजां मोनदोंबा लाइक खालाम इलायफोरबायदि आरोना इफोरबायदि